मोनबायब्रा बेनो थास' बागान बियो जोंनि थास' बागान लोगोफोर दा जोङो थास' मैगं खासिगोन बरियानो नायलांदो नोंसोरो एबार एकदम मोनो औ दुगैनोबा दुगैनो हागोन बरियानो ओरै नायलांबाय थादों हनै ओइसोर नामा थ' गाखोबाय था थ' सालायखो हा औ थ' बि दोंसे लामायानो बरियानो इयाव दै दङ दालां जा दावखोबाय एबार लामाया दावखोबाय बरियानो जा मोजांखा जायगाया बरिया बेरायनो थांगोन जोङो जा मोजां फिनसिंथार औवा मेवा औवा दङ बरियानो नायदो आगदा राइट गाखो सनानि लामाखौ मोनफैबाय एबेबा हले लोगोफोर सनानि बरियाखा सालायलै हन्डानि गारिसो जेबो जाया होबाय एबार खख्र' खाख्रा होनलांजोबसिगोन गारिया मा आइयाव नायदो लामाया बरिया लामा बियो नायदो फेन्टास्टिक लामाया बानायसिगोन बेखौ आवगोलो मोजांमोन एसे अन्थाइ दंजोबोमोन पिच रडमोन दा बेखौ बानायनो थाखाय बिसोरो बनानै दोनखाबाय आरोना बास बरिया जा मोजां सफैलायबाय मोनसे जायगा नायदो ओरैजाय मा जाखो गोथारबो आयौ लामाया नायदो लोगोफोर बिराद बरिया इन्ट्रेस्टिंखा मायाव नांलायखोलाय बरियानो जायगाया बरियालै होदों हनै मालाय सानैया होख्लायदों खानाया हा बेनो दा थास'नि बिबार गैलालै ओरैजाय चाइनिसफोरा मा मा जायो बिगुर गुफुर जादा होननानै बे गोमोना जाबायलै गैला लोगोफोर थास' बिबार नै जोंना लामा बारना खाहैनोसै
फैयो थ' होमबालाय